नों आंनि थाखाय सोंथि नङा, अब्लाबो गोसोआ खनले खनले नोंखौनो सानो। नों आंनि थाखाय फिननायबो नङा, अब्लाबो अराय नोंनि साननायावनो जोबथा थाद'फैयो। आं गावनो मिथिनानै मोनाखै नों आंनि थाखाय सोर। जेब्ला नोंनि बाथ्रा सानो, अब्ला गोसोआव सानथ्र'हायै खुसि मोनो। हाजार हाजार सुबुंनि गेजेरावबो नोंखौ गावनि बादि मोनो। नोंनि मिनिनाय, नोंनि मोदोमनाय, जेसेखि गोजानाव थाया मानो गोसोखौ थाजिम मोनहोयो। मोनाबिलिनि गुसु बार बायदि नोंनि मिनिनाय दसे समनि थाखाय गोसोखौ सानथ्र'हायै मिजिंआव गोजावहोयो। नोंखौ बुरखायनो हानायमोनब्ला नोंखौ बोजबनानै लागौमोन, नाथाय नोंदि आदोर मालिथार।